उदालगुरियाव गिर्जा न'आव अर खामदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आम्बागाव गामिनि सान्थालि केथलिक गिर्जायाव हरनि समाव ब्लाव ब्लाव अर खामदों। अर खामनानै सेवहांगार जायो इसोर खुलुमग्रा गिर्जा न'आ। माबोरै अर नांनानै खामनो मोनखो दासिमबो रोखा मिथिनो हानाय जायाखै। आसामनि बारग' केबिनेट मन्त्रि रिहन दैमारिया जाथायथिलियाव थांनानै सुलाद लाहैयो। Jamaah, aduh, karena bang tu pak. Aduh, di karena bang tu pak. Aduh, jangan kita. Sarang kok pe. Lah, jangan tahu.